हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं चेनेल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो जोङो थांनो नागिरदों बेरायनो ब्रह्मपुत्र दैमानि जिङाव आरोना नै जोंना बेरायग्रा पार्टिया मोनसेयानोखा आरोना सोलायनो रोङा बेनो बे खामानि दै जिङाव मोनफैबाय दायो जोङो ओरैनो आरोना दैमा जिं ओरैनो बेरायलांफैबाय थान्दा थान्दानो माखौ ओइ नाय देखायनि र' आङो नै बै टमटमजोंनो फैदोंमोन जों ओमफ्राय ओरैजाय थांनो हाला आरोना टमटमा नै गुवार जोङो बेयाव दुगैनानै थांनोसै दायो नै मालाय बेयाव ना मोनसै खोमा ना माबाग्रा जालि मा होनोमोनलाय बेखौ लाबजेजों बोखांनानै जायो नै बिदिखौ लाबजे होनो ना गोथां खारनानै दैया गोथां ओमफ्राय रुगुंबो नुहुरखाया नाव दङ नै हेलौ लोगोफोर जोङो दायो ब्रह्मपुत्र फैदों जोंहा मादैखौ नायनो लाबोदों लोगोफोर माबा बायजोब्बाय आरो जोंनि लैथोआ आरो नावबो खारदों नै लोगोफोर ओइलाय नुदो मबाइलाव नुदो नुदो गोजांगोन नाया खान्दुंआसो माजोंबो नावाव उथिना फैनांगौमोन जानो फैसोयो लोगोफोर जों टाउन बारनांगौ आरो हाय लोगोफोर बालिथार जायगाया नै बालिथार लोगोफोर बाला माबा गोजा सेन्देलफोराव उथिजोबो आरो लोगोफोर नै नावा नै अबेयाव खैथाखौ लागोन इयाव नै बारनोबा आं बाराहाय नाङानि जों नाव गाखोनो नागिरदों दायो लोगोफोर नाव गाखोनो नागिरदों बहुत मजा लोगोफोर रडा नांथारदों थांनि समा मा हाया थाङा दा बिसोर दोनफैनो खमाय गैयानो नै जों आलासि लाना फैदों दैमा नायनो नाव गाखोनो नागिरदों जोङो दायो ओरैनो गाखोनानै नायनोसै आरोना थांगोन आं नोंसोर थाङा नोंसोर गाखोआ होमबा जोङो थांनानै फैनि चलो सेन्देल खुना थांनि थौलै मालायखौबो दोन निजोंबो थांगोन लाबोहाय फिसालाखौबो फिसालाखौबो लाबो नों सेन्देल गाननाङा खुलाय गुमैया सेन्देल खना लाबो गोजौथार जायगाया हमनानै लाबोलायनांबाय नै गोजौथार थौ लाखै नै ओरैजाय नाव जावग्राया होथेबायसो माथो जोंखौ अननानै फ्रियावनो थिखोनो नागिरबाय आरो ना Moi. Wow. Aduh. Olo. Pilih seru. Mau deng lagi dong. Ulta थांगासिनो नै सान्दुं गोसाथार नुवाखै नायनो हायाखै गिनानै जोङो गसङाखैनो जिरायदोंसो देन्जार जाखादों नै Madai, anjing ni nawa uti nung dah. Lepas jangan nawa uti dah. Kinisa gideng ada. Kailang kuling sampai jangan lepas. Kailang kuling sampai dong gideng ni. Sengaja beri bangsa ya recai. Ayu. Karena saya. Ayo karena saya. Ezon. Karena saya. Mau pernah sih kan leh.
Piu. Oंखारनोसै जोंहा दायो ओंखारनोसै आरोना बारनानै ओंखारबाय सोरनि ओंखार देवगा नोंसिना लंपेन्टआ बोखोनानै देवगा लाला हो हो थाबायखौ हायाखै नै बालाथार जि फुरटिखा इसाना फिसालाया हरलाय आंबो इखो सान्दुं खामिनि हमनि र' इखो दासो एसे सुख मोनदों दासो एसे सायहा मोनदों बालि गोजा थाबायखौनो हालायलायाखै बालिथ' बुङा बाला बिसिनिथिं थाफै थाफै आंना रायलायनाया माबा हारसाथां माथांसो जालांजोब्बाय बाला गोजा फुलुं फुलुङै नै ओरै जि खारबाय थिगसे मेंबाय ओरैबो उनाव सासे दं बिमाया फैदिया ओरैजाय जों दै बारदोंमोन ना नावआव ओमफ्राय बेनिफ्राय इयाव लांदां आरोना लांदां ओमफ्राय ओरैजाय आरो दै थालां खननाय दंबावो आरो बिनि गेजेराव देर हाग्रा दं जों थांनो हानाय नंला दायो दैयानो गैया माथो बैयाव फारसो थागोन नैयाव दै गैया गैयासों थांबाय मा दै गैलानो बिथिंजाय ओइ नै मालाय पार्टि जाफैदो माइ बियो सोरगिदिं नै बाला दैमा सोरगिदिं बैथिंजाय नुहुरनाय नावआव थांनो नागिरदोंमोन ना जोङो बेयाव थांबाय थालानो गोजानथारखाय बाबाय थाबायनो मेंबायनो बिसोरो आंबा हले थांगौमोन आरो बिसोर थांबाथाय ओमफ्राय आं हारसिं थांला आरोना दायो थांनोसै थांलाबालाय बेयाव गोजानद्राय ना इसोरो मेङो बुरि मानसिफोरा होनलायदो आरो बुरि होननायखौ खोनाबा दा इसोरो दायानो जालायबावगोन ओंखायनोथ' गैयियावनो होनखुमाखानि र' आङो थांनोसै होमबालाय दा जोङो थारजों दहायनि फैनाय थारजों थांफिनसैलाय आरो थम थम मडेल थावसो होनलायलांबाय थम थम मडेल थारजों बैथिंजायनो बोरियावनो नाव गंसे दङ ओरैथिंजाय नुहुरदोंना नुहुराखै आंबो मिथिला सफ्फा माने खानायफ्रा जायब्रें जाजोब्बाय इ बार बारसोगारोना बार बारनानै खानाया अबस्था गैला गोसोमखा मानसियाव माने सान्दुंआ थां थां नालाय गोसोम जाजोब्बाय गोसोम गोबानो बोरैबा मोनसे थांनोसै एतुसा मास एতিয়াहाय গৈছিলে বোলে তাৰপিছত দাঁতটো ভাঙি গ'ল মাছ মাৰা বস্তুটোহে ভাঙি গ'ল नुदों ना दासो थांदोंमोननो बेहा खारलांलायबाय खासेया जालर दान्दिটো भाঙিলে फै थांसै फानि नाय आं फटक साफायनो मोनाखै नै इसोरसो लारि लारि थागासिनो ओमफ्राय आंजों साफाय जायाखै ओरैनोल' डिजाइननि खालाम नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना खासेवबारि लैथोआव थेवबो खासेवखौ नुगोन होननानै बिसोर आंनो देखायनो हायाखै नामा खासेवखौ नोंसोरो देखायनो हायाखै आंनो हायासै खासेवानो नोंनिफ्राय गन गैयाबा ओइ बे बिथरायाबो उथिनो थांबाय थानोसै जोङो दायो जोंना ब्लगार सासे दंखायो आरो नै ब्लगार सासे दंखायो ओमफ्राय बेखौ लाहोदों आङो जोङो दाहायो अमा बेदर दङ बयलार भाजि दङ साइना मागुर दङ जोङो लाला थाइसे लाबोदो दा जोङो बेखौ जानोसै ओइलाय जोंहा बाबाया संग्रा खावग्रा बेयावनो एवबाय थेवबो जों नोंथांमोना आलुनि माबाखौल' देखायगोन आरोना दा जोङो जानायखौ खिथिया बुंनायखौ बुंबाय दा जों जाहैनोसै आरो सबबो नङाबा नोंथांमोना लुगैगोन ना सबबो जोङो दाहायो बाबाबो दङ गोजौआव थांनानै रायजोफोर मोनसे खोथा बिसोरो दैमायाव खासेव नुगोन होननानै लाबोनाया खिसो नुहोबाय जोङो दाहायो गोजौआव थांनानै माबा पिकनिक जाहैनोसै आरो पिकनिक लोगोफोर सेल्फिसो देखायनांगौनो हाय लोगोफोर
नै बांगाल थांबाय लोगोफोर जोङो दाहाय गोजौआव फैबाय आरो ओइ बा दिदि मोना फैबाय दं दिदि जोंनि अमा बेदर भाजा खिथि फैदो अमा बेदर भाजा बेलाय अमा बेदर भाजाजों बथल लोंनोसै जोंनिया बे गथ'फोरनि आरो बिसोर जानो हाया जे आलु गोसा जोङो दा बेयाव लाना फैखादो नै बथला माहायल' लोंनो हाया नैलाय बथला बेखौ बेयाव लुनानै अमा बेदर भाजाजों जानानै न'आव थांसै आरो जोङो न'आव थाङा आरो दसे गिदिं ना बाजार खालामगोन आरो नै बे अमा बेदर भाजा जाखांनानै गय लाबोखादो जानो लागि मिथा पान लाबोदो आरो मिथा पान बायनानै लाबोदो आरो जोङो दा लोगोफोर नै बेयाव दा सोरबा साहा लोंगोन र' हारसा नै बाइकखौ नै बाइक मेंबाय आङो मेंबायनो मेंबायनो मेंनायखायनो आं इयाव जिरायफैबाय नायनो आंनि सुरिनि ना मोन आंनि हासन आरो बियो ओरैजाय बुरलुंबुथुर दैमानि जिं जिं दालाय मा होनो फुलुंफबनानै थालाङोना दै लोमबाथाय ओमफ्राय बिदियावदि बिराद मैगं जायो ओमफ्राय नै बिसिना बिराद फानलु गायदों मालाय ओरैजाय नै फानलु ओमफ्राय ओरैजाय जुखामबो दङ बेसरबो दङ ओमफ्राय इयाव मा फोदोंथाय मिन्थिला फोगोनसो खोमा फोदोंना फोगोनसो जों मिथिला ओमफ्राय नै फानलुआ जि थायखादों नै ख्रि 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 दंसोयो नै ओमफ्राय बोरमा हगारनाय दं खोमा नै बोरमाया जालांजोब्बाय ओरैजाय दैमा जिं जिं न' दंजोबो ओमफ्रायो एखेबारे मोनसे ओइथिंजाय दैमा जिङावनो दंथारो आरो ओमफ्रायो खुरखालांहां जाथारबाय गिगोना गियाथाय जोंनिबा गिसिगौमोन ओइ नै बे खावख्लाब नुहुरनाया बियो आरो ओमफ्राय नै बेयो जोंखौ माबा माबि खावजानो गिदो खोमा ओइनो नायहरखुमागासिनो गावसिना खावो नालाय जोंखौ नेगासिनो नार्सारियाव फैलायबाय नै दानाबा फुल लांसैलायनो दैमानिफ्राय फैनानै ओइ दादा मा फुलखौ लांगौमोन नों दे बुंलाय मालिकआनो फैयाखै दाबो ओइ नै खमलाया नायलाय फिसा फिसायावनो थायग्रा खोमा ओमफ्राय ओइ नै थिख्लु थायनानै दंसै नै गाहाय बिफाङाव नै गोमोनानै नैलाय नै ओमफ्राय ओरैजायबो दं बिबार बारगासिनो नै बिबार बारजाजोबनाय नै बिबार बारजोबना दं नै फिसायावनो बिबार बारनानै दङ मालिकआ फैबाय दासो नै दा बायदियाव मोजांथार बारोना नैबो बेसे लायो दामखौ सोङाखैनो ओइनो सोंहांदो सब 20 टका আৰু এডাল এইটো 100 টকা 100 ন হৈ থাকিব এনি টাইম হৈ থাকিব এইটো ডাঙৰ হৈ যাব নেকি পিছত নমৰে না এইটো পিছত ডাঙৰ হৈ যাব এইবিলাক কিমান এইটো এই গুলপীয়াটো 500 জিন্দগী থাকে মানে 250 আছে সৰু আপুনি অলপ সাইড দিয়কচোন মালিক কোনো कबि टाइप नै बिबार बारो नामाय थायो थौदो न' मोनफैबाय दायो फैनानै नै फुल लाबोसोबाय दहाय फुल लानाय हाबनाय देखायदोंमोन ना आङो नै फार्स्टआवनो जि मोजां फुलखौ लानानै देखायबाय आङो गेन्दा फुलखौ होनलाय बेखौबो लाबोदों आरो ना ओमफ्रायो नै ओइ बियो मा रोदा दङ नै बेखौबो मोनसे लाबोबाय नै गायनो हायो बेखौबो मोनसे लाबोबाय आरो नै दालिया फुल बेखौबो मोननै लाबोदों फांनै मोनसे जालायबावो फांसे बुंनायखौ नै बेखौबो फांसे लाबोदों फांनैल' नङा एबा फांथाम एबो ओमफ्राय बिदियाबो आरो ओमफ्रायो ओइखौ लाबोलाय ओइ मोनसेखौ हरलाय हरथार आंनो नै बेबो फांसे बियो थाबाय थाखागोन आरो ना ओमफ्रायो बेनो दामसिन आरो 100 गिदिर बिफां जाबाथाय मोजां नुगोन बुरजा लाबोबाय नै ओइथिंबो दंबावो आरो न' मोनफैबाय दा माथो खालामबावनो भिडिअखौ एसेयावनो दोनसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नै बेहाबो बाय बाय होयोनो दे बाय बाय होदो बाय बाय बायदो जाबाय नामा